नेक्स्ट मोनसे सोंथि लाबाय आङो बे सोंथिया जाहैबाय ओरैबायदि जे मोनसे गामिनि मोनथाम हारि XYZ नि गासै सुबुं अनजिमाया 1800 Y नि हारि सुबुं अनजिमाया मोनसे पाइ सावगारियाव 50 डिग्री खना मोनसे बेंखन महरजों दिन्थिनाय जादों माने ओरैहाय मोनसे पाइ सावगारि नालाय बेंखन महरै ना इनिनो Y आ बेसेनो 50 डिग्री खालामो होनना बुंदों आरो माने ओरैबायदि नै 50 डिग्री ओरै खालामो आरो नै मेरुआव अब्लानिया महरजों दिन्थिनाय जादों Y हारिनि सुबुं अनजिमाया बेसे माने Y आ बेसे दङ मानसिफोरा बेसे दङ बेखौ दिहुननांगौ बेनि सुबुं अनजिमाखौ अब्लाथाय जों मा खालामो जेब्ला नैबे पाइ सावगारि ना बेयाव जोंहा मेरु बिन्दोआव टोटेल बेसे गासै खनानि दाजाबगासै 360 जाखायो आरो बेनिखायनो मा जाहैबाय जे टोटेल जे 360 डिग्री बिनिनो नै Y आ माने Y हारिया आरो हारसिं बेसे लादो 50 डिग्री लादो आरो अदिके गोजौआव मा नांगोन जों 50 डिग्री लागोन आरो एसेंसें जे 360 आव जे 50 डिग्री लाबाय इबो बेसे सुबुं अनजिमायाव लादो बियो टोटेल नैबे 1800 आव आरो 1800 आव माने 1800 मानसि दङ बेनिनो 1800 मानसिखौ जेब्ला जों पाइ सावगारियाव दिन्थिबाय अब्लाथाय नैबे Y हारिया हारि Y आ मा जाहैबाय जे हारसिंनो 50 डिग्री लादो आरो ओंखायनो 50 आ गोजौआव थाबाय आरो 50 खौ माजों रानदो 360 जों मानो रानदो मानो होनबाथाय बेंखननि नैबे मेरुआव जेमान खना थायो गासै खनाखौ दाजाबबाथाय जेब्लाबो 360 जाखाथारो आरो बेनिखायनो जोङो बेफोरबायदि साजायना लाबाय बेनि उनाव जोङो 0 सरि मोनसेल' 0 थांगोन बेयाव 0 मोनसे केन्सेल ओमफ्राय उनाव नैबे डिग्रीयाबो केन्सेल जाखासिगोन नैयाव थानाय डिग्रीबो केन्सेल खालामना लाखाबाय जों एबा 36 जो 180 राननो हायो ना हाया नायनि नैबे लाथिख'आ मोनसेल' दानजादो दे माने 180 ओमफ्राय उनाव 36 जो नायनि आच्छा 5 होना नायबाय 6 सानजाबबा 30 3 थाबायखायाव 6 सानजाबबा 15 16 17 18 अब्ला बेसे जाखो 5 बार हादो जोङो बेजों बेखौ राननायाव बेसे 36 जो 180 राननायाव बेसे जोङो 5 मोनदो आरो अब्लाथाय बेसे थाखोयाव नैयावथ' 50 थाबाय नैबे डिग्रीया केन्सेलखा इजे डिग्री केन्सेल जाखादोंमोन ओमफ्राय उनाव सानजाब नैबे 5 आरो अब्लाथाय 50 सानजाबबा बेसे 250 अब्लाथाय Y नि जिथु सुबुं अनजिमा बे बेसे जागोन 250 अबे नाम्बार अपसनाव दं बियो बे जागोन नैबे बी नाम्बार अपसन फिननाया बी नाम्बार अपसन